हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान ब्लग भिडिअआव दिनै आंनि दिना माबायदि थांगोन आरो बहा थांगोन बहा सहैगोन दिनै फुल ब्लग बानायगोन आं दिनैनि दिनखौहाय दिनै बिस्तिबार बाराय मेनि 14 तारिख दे आंनियाथ' एयारपर्टनिफ्राय गारिखौ बरनबाय कम्पानिया गारि बारा जानानै दा खामानि दामानि गैथ'आ ओरैनो दंथ'यो स' आंनि भिडिअआथ' ओरैनो जाया माबा मोनसेबाबो इनफरमेसन मोनथारगोन आरो ब्लगबाबो दस्रा भिडिअबाबो आरोना स' आं दा नै एक्सारसाइज खालामदोंमोन दा जाबाय टाइमा फुंनि 7:10 पिकनिक स्पटआ बारबोनानै दंफैयो आं ओरैनो जिल्ला पिकनिक स्पट ओमफ्राय ओरैजाय नै दै स्राय स्राय बोहैनाय दं नायनोसै दिनै आंनि दिना माबायदि थाङो दिनैनि दिना स' बहा सौहैयो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनानै लादो बाहाय नै बाला बुखांफैबाय एसे भुटान इन्टारनेसनेल एयारपर्टनि सोनाबजों फैयो बे दैया ओमफ्राय बिराद हा फैसिगोन दै एबारावहाय मानो होननानै बुङोबा हाजोखौ जावनानै खोदोंना ओमफ्राय बियो अखाजों सुस्र' माने बे दैयाव फैगासिनो आरो ओमफ्राय बालाया खोबजाजोब्बाय नै बाहाय नुदोंना नै बेहाय माइ गायैया बिराद गोबावसै दै देरबोनानै बाला खोफैजोब्बाय एसे हाखर बायदिबोमोन बियो ओमफ्राय 2-3 बोसोरसो जाबाय खोमा बाहाय आबाद मावैया ओरैनो दंगासिनो बियो सोरनिबा दुब्लि जोंनि गामि साइडनिनो ओमफ्राय आं सानो आरोना आंनाव बेबायदि हा दंमोनबाना आं ओरैनो दोनामोन आरोना मोजां आंनाव मावनायनि खामानि मावनायनि प्लानिं दङ हा गैयैयाव आं थाबाय थायो आरोना बेखौ नायलायनाय बेसेबां गुवार बे ओरैनो थायो हाया बेखौ आं मोनोबाना एकदम बरिया प्लानिं दं आंनाव मा इसे मोजां खामानि जागोन बाहाय बापरे एसेबां गुवार ओरैनो दङ बे हाया नै जेबो आबाद मावाखिसै बोसोरनै बोसोरथाम सिगांहाय बेजों दै फैनानै बाहाय माइ गायनायखौ फुरा बरबाद खालामदों आरो लस खालामदों दा बेनिफ्रायनो ओरैनो दोनगासिनो जोंनि गामियाव ना एक लथा एकदम नायल' जाल' नैबे मोनसेल' टावारा बेयावनो एयारटेलबो दं मेन बे जिअ'नि टावार ओमफ्राय एयारटेलबो लागायना होबाय बावनो बे मोनसेल'खा आरो बे बन्द' जाबाथाय टावारानो मोननो नागिरा जोंनि गामियावहाय ओमफ्राय जोंनिफ्राय एसे सिगां 1.5 किल'मिटार सिगां दङ सान्तिपुरावहाय बाहाय दा 5G हगारबाय बेयाव गैया 5G 4Gल' दा 5Gनि थाखाय सान्तिपुराव थांनांगौ जोंनि एरियायाव पेट्रल पाम्पनि प्रब्लेम टावारनि प्रब्लेम हस्पिटालनि प्रब्लेम स' गोबां प्रब्लेम दंबावो माला डेभेलप जानानै माला बेफोरो सफैजोबगोन जोंनि साइडआव बाहायनो बेसे लेथ्रा जाजोबखो निजिला पिकनिक स्पटआ दा बेबायदि हालोद जाबाय नै दा रावबो फोसाबग्रा गैला नायग्रा गैला सिजन फैबाल' जायो टाइमा दा जाबाय 8:59 फुंनि दुगैखांबाय ब्रास खालामखांनानै ओंखामबो संबावबाय दा सोरबा सानगोन मेडाम गैया नामा मेडाम दं दखानाव दंहैयो ओमफ्राय आं दा बङाइगाव थांनांसिगोन मैयाहाय दखाननि एसे सामान लायदोंमोन ना ओमफ्राय बाहाय मोनसे करियान नुडल्स दं बिराद दामनि दाम खमनियावथ' लायफिनलामोन 500 थाखा बक्स मोनसे माबायावहाय कार्टुनाहाय मैयाहाय बावबोदों दासो दखानदारनिफ्राय मेसेज फैदों मोनसे मैयाहाय नों करियान नुडल्सखौ लाङाखै गालांदों होननानै आं थांफिननांसिगोन गारिजों थांला स्कुटि लानानै थांसै हाग्रामा हरनाय बासआ नै स्टुडेन्टफोरखौ नेगासिनो ड्राइभारजों एसे रायलायनां हाग्रामा महिलारि हरनाय दादगारि टु बेंटल कलेज खाथियाव नेगासिनो मालायनि माबोरै दं खबर सबर एखे बरिया मोजां ओमफ्राय नोंनाबो मोजां आच्छा हाब ओमफ्राय ओंखाम उखैया जानायालाय मोनजायो नै दिनैसो गाखोफेरबायलां हाग्रामा हरनाय गारियाव थाङाखै थांनोसो नागिरदों सिदा माबा गैया ने ओरै मिनि गोजासो खोना औ ओरै साथाम जिरायजायो गेसबो दं माथो उनाव गेसजोंबो जायो नामा गेस नङा बेयो दै थिंखिसो ए दै लोंजायो होमबा लोंनाय नङा बे माबानि फायारनि बेलाय बेनोसै ए सेफटि आच्छा सेन्सार जाहैबाय अरनि अ बे एलार्म जाहैबाय आलारामा आच्छा ओमफ्राय उखुन्दै नांबानो गाबो जाहैबाय बे बुस्थुआ ना नैबे बुस्थुआ स्मक मोनबाथाय गाबबाय आरो अट'मेटिक अन जाहैबाय आच्छा बेजोंबो दङ नै बेयाव गेजेराव दङ ओमफ्राय ओरै दं
हे आं माबा गेसजोंबो जाहैसिनदोंमोन गेस टेंखि नुनायखाय दै टेंखिसो आरो बेनो हारसिंनो हगारना होगोन खोमा उखुन्दै मोनबा अट'मेटिकआ औ बे सेन्सारखौ बिनि थाखायनो होदों आच्छा ओमफ्राय नै बाहाय दङ नों बाहायबो दं बेजों बैजों माबा दङ कानेक्सन दङ बेथ' फायार माबासोना औ मा होनोमोनलाय बेखौ ग्रिन फिउल बैनि मिटार नामा बेनो औ बेयाव बेसेबां दङ बेखौ बेयाव देखायो बोसोराव खनसे सोलायनांगौ दैखौ औ बे गाहाय दाथ' दै दङ ने बाहाय गाहायाव दं नै बेलाय बाहायबो दङ फायार एक्सट्रा नै सेफटिनि थाखाय बे माबासो पाउडारसो बेयो पाउडार औ जेनेबा अर खामबा होग्राया औ बेखौ आखाइजोंसो अन खालामनांगौ एसे नेबाय थानांगौ जाहैबाय दरमाया बेसेबां रायलायथ'वाखै नामा 9,000 रायलायदों उनफ्राव बारायनो 9,000 दा गोदान नालाय ना दाथ' माथो स्टुडेन्टआ जानाया जाया दा फुल जायोना एबारावथ' जादों सानब्रैसो जाबाय बे स्कुला क्लियार जानायनिफ्राय फुल जादों आरो बारा खबरबो मोनलाबायथ'वाखैमोन ना मोजां मोनथिजोबाखैबो मोजां मिन्थिबाखै रुनि खाटाजों खारग्रायालाय बेखौ बे प्रब्लेम पेसेन्जारनि थाखाय खारथ'नाय जायाखै सलायनो हाथ'वाखैना स्कुलाबो खुलिलाबायजोबथ'वाखै खोमा नैबे फार्स्ट इयारना खुलिथ'बावाखैनो 20 तारिखनिफ्रायसो खुलिगोन ओमफ्राय सेकेन्ड इयारफोरना खुलिबाय आरो काजलगावसिम थांनायनि प्लानिं खालामदोंमोन दा अगोलो दा थाङाना माने काजलगावसिम थांनाया जोंना बेनो माने सासेबो काजलगाव कलेजाव थांग्रा मानसियानो गैया मथा मथि बेंटलनिफ्राय थांनायदोंमोन जों सिगाङाव खारनायदोंमोन ना औ ओमफ्राय बिनि थाखाय नै बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारि बासआ दा बेंटल कलेज खाथियाव नेगासिनो आरो कलेज दाथ' दुइथायाव ना आरायथायाव थाङो आरायथायाव खारलांगोन आरो बेनिफ्राय बेंटलनिफ्राय कलेजआ बैनो नैबे एबसु अफिस केबिनाव जिरायनां खिथानांबोरो गारि फिसानि बायदि जाजोब्बाय दाना स्टारिंआ बाब मोजांथ' जिरायनो 5 गियार BS6 आव मा दङ नै बावबो हेभि लाइट माबा दङ ने ओमफ्राय बे जाहैबाय फांखानि बे इन्जिन ब्रेक बेयो बिनि लाइटनि बेलाय माथो बुस्थु बेयाव जेनेबा जों नाम्बार लिरनानै खालामनाय जायो जेनेबा नैबेनि लाइट केबिन लाइटनि बेयो जाहैबाय माबा एगजस्ट क्लिनार बै माबानि दानि BS6 स्टार होनानै नङा औ माबा सेरनानै दोननांगौ बिसिम दोनोबासो माने बेयो सिगनाला खारगोन गारियाबो मोजां रिजेनेरेसन गारि फिसानि बायदि गोजा नै स्टारिंआ बिराद मोजांलै गारि फिसानि बायदि जाबायना नेक्सनफोरनि बायदि बाव होजोबनो हाबावबाय आरो नै जि मोजां गोजौआव नै बेबायदिनो बाहाय बैनिनो सुइचफोर दंलाजोबो आरो जेनेबा ओरैनो इन्जिनाव अरफोर नांदोंबा इन्जिनाव माबा प्रेस खालामना होबा इन्जिनाव दैया थाङो खोमा ना ओमफ्राय पेसेन्जार दं जेनेबा सिङाव जादोंबा सिङाव बेखौ सेरना होबा आरामसे क्लिन जाबाय आरो बेलाय माथो टुल बक्स नै बावबो वेर गोजा माथो औ नैबे फिउस बक्सआबो गोजौआवसो ना नै बाहाय मिउजिक सिस्टेमबो लागायनो हाबाय स्पिकारनि थाखाय जायगा दं फार्स्ट सेट दं नै सेफटि फार्स्ट प्लास्टिक खावग्रा आच्छा इमारजेन्सियाव जेरावबो दंजोबो नै बेयाव नोंनि खाथियावबो दं उनावबो दं फुल सेफटि ना जेनेबा माबाफोर प्रब्लेम जायोबा थां होनानै ओंखारनो हाबाय आरो बे गारिनि सोमोन्दै नों इउटुबाव सार्च खालामनानै नायलाय मोनजोबखागोन गोसो जाब्लाबो बे गारिखौ अर खालामनो हाया होननानै आच्छा मिटार कनसोल दा नै फुल एकदम गारि फिसानि बायदि आरो 2692 खारबाय नै लाबोजेननायनिफ्राय 2692 नै बे जाबाय इन्जिन सिङाव ना केबिन सिङावनो आरामसे खेंनो हायो नै बेयो जाहैबाय फायारनि होननाया नै दहाय इन्जिनाव अर नांनांगौबा बेजों हगारबाय आरो बेजों मोनसे गयो नै ओमफ्राय नैबाव मोनसे दङ नै बेलाय आच्छा ओमफ्राय नैबाव मोनसे दं बेयाव मोनसे दं इन्जिनाव माबा मोनसे जायोबा बे गबाय आरो ना ओमफ्राय गियारा नै इनिया माबा गैया मा होनोमोनलाय सिङाव लेबार गैया प्रेसारजोंसो जायो नै आच्छा बे गियार लेबारनि माबाया नै
पाइपआ जेबो गैया आरो हावाजोंसो जायो गियारा अट'मेटिक सिस्टेम जाहैबाय बियो आदसा बेखौ डिजेल गारि हरालासिनो इभिसो हरनांसिगौमोन ओइ बेटारि इलेक्ट्रिकनि आरो इलेक्ट्रिक बास हरोबा बिराद मोजां जाबायमोन CNG जोंबो खारो नामा होनदोंमोन आं बेखौ नै बेजों रिफिल खालामनांगौ आरो आं CNG सो नंबाय थादों दाख्लै नुनानै दैसोना अलराइट गाइस आं दा बिनिफ्राय ओंखारबाय दा बेखौ डिजेल गारि हरालासिनो इभि जुदि बेटारिनि इलेक्ट्रिकनि बास हरोमोनबा ना बिराद मोजां जाबायमोन मानो होननानै बुङोबा दा ड्राइभारफोरनि पेमेन्टआबो बिराद खम अनलि 9000ल' माने गंसे गारियाव सानै ड्राइभार आरो सानैबो ड्राइभार गंनै दं नालाय बासआ साब्रै ड्राइभार आरो दा 9000 थाखाजों न'खर सोलिनांगौआबो गोब्राब ना आजिखालि मुवा बेसादनि दामा बांजोबबाय डिजेलानो बांबाय बा मुवा बेसादनि दामाथ' मानो बाङा जानो डिजेलनि दाम बारायबाथाय गासिबो बारायजोबखायो बेखायनो इलेक्ट्रिक बास हरोमोनबा जेबो मेन्टेनेन्स चार्ज गैलामोन दा ड्राइभारफोरनो पेमेन्ट बेथनखौबो एसे बारायना होनो हागौमोन थारमाने ओरैबायदि सिस्टेमा मोनसे कमिटि दादों बे बासखौ मेन्टेनेन्स खालामनो थाखाय जेसेबां कालेक्सन जायो दिनावहाय दा बे कालेक्सनखौ बे कमिटिनो हैनांगौ आरो दा ड्राइभारफोरनो दिनावहाय 250 थाखा सासेयाव ओंखाम जानो होयो जाहैदों 200 500 थाखा खरसा थाङो ओमफ्राय थाव 10 लिटार थाङो जोंनिथिंथ' थावा बिराद दाम दा भुटानाव डिजेला 110 थाखा लिटारनो दा मेन्टेनेन्स खालामनो गोब्राब जायो आरो ओरैजाय 18,000 थांखाबाय आरो थावनि थांबावबाय ओमफ्राय ओरै डेलि 500 थाखा 200 ओंखाम जानायनि दा स्टुडेन्टफोरनिफ्राय भाराखौ 50% लायो नालाय दा पेसेन्जार गारियाव फुल भारा लायोबा बाहाय खावसेल' जायो आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय अनलि स्टुडेन्टफोरल' थिखोनो मोनखायो पेसेन्जारफोर गाखोबाबो पेसेन्जारफ्रा जिरायनो मोना आरो स्टुडेन्टफोरनो सिट हगारना होनांगौ दा आप डाउनावहाय मालाबा 3000 जायनो 3500 जायो मालाबा 2500 बेफोरबायदिल' कालेक्सन जायो जाहैदों बेखायनो एबि मोनोबा बिराद मोजां जाबायमोन आरो थाव सोनांलामोन दा गभर्नमेन्टनि आन्दाराव जागोन होनना बुंदों गावस्रालाय आसा गभर्नमेन्टनि आन्दाराव जायोबाथ' गावसिनाबो पेमेन्टआ एसे बारायगोन न'खर संसार सोलिनो मोजां जाबाय आरो मोनबाय नै बेनो 500 थाखा बे कार्टनाव स' गाइस आं दा न' फारसे ओंखारफिनबाय बाहाय फ्लाइअभार जानानै बिराद मोजां जाबाय नङाबा बिराद रिस्कि जायोमोन आरो ट्राफिक जामबो जायोमोन ओमफ्राय दा फ्लाइअभार जानानै बिराद मोजां जाबाय आरो सेफबो जाबाय एक्सप्रेस गारिफ्रा गोजौजों थांनो हाबाय ट्राक गिदिरफोरा ओमफ्राय गाहायजों बे लकेल गारिफ्रा थांबाय बेनो आरो बारा बिहिर जाला बारा जाम जाला आरो एक्सिडेन्टबो जाला आरो भाई सापागुरियाव बिराद मोजां जाबाय बे फ्लाइअभार जानानै न'आव मोनफैबाय आं दा ओमफ्राय दा टाइमा जाबाय 12:26 12:30 जाबाय मैगं लानानै फैबाय आं दा ओंख्रि संनोसै ओंखामाथ' अलरेडि जाखाबाय ओंख्रिल' संनांसिगौ मैगङा दं बहल भिन्दि ओमफ्राय आलु मिक्स खालामनानै संसै प्लानिंआ चेन्ज जाबाय सासे लोगोनियाव न'खराव फुजा जादों ओमफ्राय दा बे फुजायाव ओंखाम जानो लेंहरदों थांनोसै बावनो नै लामानि हालोदा दा फाला बदल आरोना बयबो खामानिथ' मावनो मोनाखिसै हेल्प होलायनांगौ सायज' होलायनांगौ जोंनि बाथौ धोरोमावहाय बिदिनो सालामि जायोना बोसोराव खेबसे ओमफ्राय जानाय लोंनाय खालामो बे लामानि हालोदा नै आं बारा फैनाय जाया बेजों मोनसेबो रड होननायानो मोजां गैला आरो फार्स्ट जा रड बानायदों बेनिफ्राय जेबो मेन्टेनेन्स रिफायरिं गैखाया आरो जा लामा बानायबाय बेनो गुलांबाय बोसोर जाबाय जेबो रिफायरिं होननाय गैया दासिमबो नै फुजा होनाया माबायदियाव होयो बिसोरो लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे बेलासिबाय नै भुटानाव थांनो ओंखारदों फिसा खामानि फैलायबाय मोनसे थांब्रबनांसिगौ जालायबाय खामानियानो दिनै सानसे दिनै माने डेलि बेबायदिनो जायो आरोना बिनि थाखायनो भिडिअ लाबोनो बिराद दिगदार आंनिया भिडिअ लाबोबाय थानो हाया न'आव जेसेनो थायो खामानिया एसेनो ओंखारबाय थायो आरो न'आव थाबाथाय खामानियानो जोबा थारमाने बायहेरायाव ओंखारबासो खामानि गैयि बायदि सिरि थाहैनाय जायो आरोना ओमफ्राय सोरबा कमेन्टआव लिरनानै सोंदोंमोन गारिखौ फानखो ना माखो नुथारला होननानै फानाखै बेलाय गारिया बेनो खोनानो मोनदों दिनैनि ब्रेकिं निउसावथ' पेट्रल गारिफोरा आरोना पेट्रल गारिया 20 बोसोरनि गोजामसिनखौ सालायनो मोनला जाहैदों स्क्राइब जासिगोन आरो डिजेल गारिया मात्र 15 बोसोर बिराद लस दा डिजेल गारि बायोबा जेरै स्कर्पिय' N10 बेफोरथ' हाब बेफोर गारिखौ 15 बोसोरल' सालायनांगौबा बिराद लस दा 15-16 लाखनि गारिखौ जोंनिथिं नै अखा होननायानो गैया थोबसेबो ओरैजाय साहा फुलबारि मोनफैनाय लोगो लोगो अखा हालायबाय नै दिनै नेक्स्ट डेआव ओमफ्राय मैयाहाय
अखा बिराद हानानै भिडिअखौ क्लोज खालामनो मोनाखै बारबो बारबाय ओमफ्राय एसे लाइटिंबो जाबायना बेनि थाखायनो एसे भिडिअखौ क्लोज खालामनो उसुबिदा जानानै नै दासिमबो दैया अयथासार अखा हाखादों ओमफ्राय मैया मोनानानैसो सफैबाय आं 10-11 जाफैदों बेनि थाखायनो आं भिडिअखौ क्लोज खालामासै दा मर्निं वाक खालामनो फुंनिफ्रायनो नै खामानि जालायबाय दा टाइमा जाबाय 5:30 5:30 फुंबिलिनि ओमफ्राय दा नै खामानि ओंखारलायबाय एफा फुङावनो आरो न'आव थाबा बिनो खामानियानो जोबा दा न'आव थाबा एसे रेस्ट मोनगोन बायदि मोनो नाथाय मोना बांसिनसो खामानि जायो दा आं नै काजलगाव थांनो ओंखारनांसिगौलाय दासो मर्निं वाक खालामना फैयो आं मोखां सुनोसै ब्रास खालामसै ओंखारनोसै दे डाइरेक्ट बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय स' लोगो मोनसिगोन बिदिब्ला नेक्स्ट गोदान मोनसे भिडिअआव जय बर' हारिनि